Tay gay channel luôn. Hello लोगोफोर. Hello guys, नोंथांमोनखौ आङो बयलार फंबायनि दाइगै चेनेलाव बरायहरनाय थाबाय. नोंथांमोना बयलार फंबायनि दाइगै चेनेलनि मिनिङा जाहैबाय बयलारखौ था होबाय आङो. खिन्थु दाइ गैया. नोंबो हरदा एसे दाइगै चेनेलाव. माथो दाइ गैया दाइ गैयै चेनेल गैया. दाइ गैया बे चेनेलाव. दाइ गैया चेनेलाव. रावनाव दाइ गैया. Ay, kapal chulo boy. Dai gaya. Dai sini lah, di. Dai gaya. Dai sini lah. Good morning everyone and welcome back to the Entertainment World Channel. Phagla mana sih horbai thakebra. Sauri abe, alu jogol desi jaydeng. Mansi phagla ni sauri ni bi. Injurfra gala jebai. Nu kamani mau misla, damani mau misla. सामफ्रामबो सेथेर बेथेर लेथेर फिथेर नायलायदों मानसिया ओमफ्राय सावरि जाहैदों दिनै सोरथो जानो फैलायदो आलु जहल ओमफ्राय मैफ्राय एवनाय ना मा होनदोंमोनलाय ओंख्रिया फाला जादों मेनेफेर खेयाजों अनलाजों साइखेल बलि बुरसिजोंनो ओमफ्राय फाजाफ्रा सिन्देल फिथाजों आलुजों दं खोमा माइ थिफ्लेङो बाजिजों फाइनालि ओमफ्राय जोंना दा बयलार बायफैगासिनो फाग्लाखौ खुम्बुखुरन' नुखायो नालाय आयौ उन्दुसोनानै फैनाय नुखायोलै हयथिबो फाग्ला नुहुरखायो ओमफ्राय जों दा माने जों गोदोनि खिग्रा जायगायाव दंफैया ना रायजोफोर बैग्रि बारियावहाय एकदम जायगाखौ माने बयलारनि नाम मोनसे गोदान दोनना मा नाम दागसं नाम दोनना माने जोंहा बयलार फंबायनि नामखौहाय जोंना बिजय फंबाया दागसं नाम दोनबाय जाहैदों दागसं नाम औ फाग्लाव नायलाय उन्दुसोनानै फैनाय नुफै बा बडि बिल्डार नुसैलायो आरो दासो बडि खाना फैदों हेन्डसाम जाथारो राबाय माने दिनैहाय माने बरिं मोननायखाय जोङो बैग्रि बारियाव बेरायफैदों आरोना माने बे बैग्रियावहाय एकदम बोथोरफ्राबो बानायनाय नालाय आरो जोङो बैसागु बायनानै गयाव थांनो नागिरदों गयावसो जाहैसिगोन जोंनि मजाया लगा गयाव थाङा फंबाय थाङाबा माथो हिनजाव लानांसिगौ गयाव गवानि सासे लाना फैदोंमोनलै गवानि सासे लानानै फैदों नोंसिना खोनाबाय बाहायमोन बे जोंनि खिनानै प्लास्टिकआव जुनायसो नोंबो लाबोगोन दा गवानि सुन्दुरिखौ बयबासो जाबायलै बेहा मा ओंख्रि जाबोखो फंबाय ओंख्रिया माबासो मैथा बांगाल ना फंबाय देरा गिजि मानसिखौ बोरैबा देरा गिजि नुलायलायना लागाव मिनि जाला आरोना जों रायजोफोर मानो होनबा मोनसे खोथाया जाहैबाय माने नोंथांमोनहा नायनो होननानै जोंखौ खावलायबाय थानाय हिसाबै माने जों दिनैहाय खुलिबाय आरोना फेक निउस एन्टारटेनमेन्टआ नोंथांमोनहा नायबानो जाबाय गोख्रैनो नायनानै गावसिनाल' होदो एकदमबारे रावबो नायालासिनो टारगेट मिस दा खालाम आरोना गावसिल' आरोना लिंकआ डिसक्रिपसनाव होबाय थाबैनो 50K खालामनानै होनांगौ आरोना खुनु खोथा गैया लासैनो नोंथांमोना डेन्जार नुबाय थागोन आरोना फेक निउस एन्टारटेनमेन्टआवहाय बबे जायगायाव नुगोन खुनु थिग गैया बबेबा सिगुन बारि दैसा सेर बबेबा गोथै बारियावबो नुलाबायनो हागौ जोंनि निउसखौहाय आरोना रायजो सम बयलार फंबायनि दाय गैयै चेनेल नुबाय थागोन आरोना दाय गैयै चेनेलावबो नुगोन खुनु खोथा गैया एडभान्स खिथाहरखाना थाबाय आरोना रायजोफोर माने नायनोबो हाबाय नै हगारबाय जों हगारनाया माने दा नायदो आरोना आं माने लिंकखौहाय माबायाव होना होबाय कमिउनिटि पस्टआव नायदो आरोना रायजोफोर पुरा कमेन्ट खालामसिब माबायदि जादों आरोना रायज्लायजाला बेनो आरोना रायजोफोर थ' जों दायो नैबेनि चेनेलखौ नायनो नागिरबाय आरोना मा होनलाय चेनेलनि फैसाखौ नायनो नागिरबाय आरोना फेक निउस एन्टारटेनमेन्टआ नै रायजोफोर साबसक्राइब खालामलायना हरबानो जाबाय ओमफ्राय दा बिनि फैसाखौ नैबे नायनो लुबैना हामला जाहैदों इस्टिमेट रेभिनिउ हाबदों नायदोब्रा फैसाखौ नायनोसै दानो खुलायलाय फैसा नायनो दावराव जाबाय बिउमराव होबाय अडियेन्सआव हाबबाय रेभिनिउनि अपसन गैया नोंनाव दानो मिथिया चेनेल मनिटाइज जायाबा फैसा हाबो नामा बुखा न' डाटासो होबाय ओरै फैसा हाबाय बैथिं माबा खोस्लिफानाखौ नायलाबायनो एसे माबायदि जाखो माने गोदो जों ना सारनानै जाग्रा जायगाया गामियाव फैबाय होनबाथाय लकेसनफ्रानो सोलायफैजोबखायो आरोना रायजोफोर आजां गाजां खोस्लिफानाफ्रानो दुगैनांगौआ जानोसैलाय जोंना
बेफ्रावनो आजां गाजां नैबेयावनो माबाखौ दाय गैसेनखौ गोसोखांफ्लांलायबाय दाय गैसेनखौ गोसोखांफ्लांलायबाय जाम्बा नालाय जोङो नैबावनो ना बारलिया रायजोफोर देनजार थाखायो आइखोमबो फंबाय दाय गैयै सेनेल फैब्रा दाय गैयै सेनेलाव नोंथांखौ बरायहरनाय जाहैबाय होनलाय जानोसैरा दाय गैयै सेनेलाव नोंथां फंबाय अखाना दाय गैयै सेनेल मा होनदों अखाना अखाना जाम्बा नोंनि खोथासैलै बे अफाय ना नुखांनाय जाम्बा फाग्ला जानला मोनला खोथा रायलायो फाग्ला दाय गैयै सेनेल खिन्थु दाय गैया फंबाय दाय गैया दाय गैया आरोना रायजोफोर दाय गैया सारलायलायबा दाय गैया खुनु दाय गैया नाख्रायलायबा दाय गैया आरोना खिन्थु दाय गैया फंबायनि दाय गैयै सेनेल जेबो दाय गैया आरोना औ गाव सिबना हर गोजाना जाला दाय गैयै सेनेल मा होनदों नों भाइ रागा जोंबाय आं रावबो जि सिजोबनाय रागा जोंनो हालै जाम्बा खिन्थु दाय गैया बयलार फंबायनि सेनेलसो नालाय दाय गैया जेखि रावबो बुवा मानो जेबो दाय गैया जेखि दाय गैया आरोना रायजोफोर जेखि मावा जेखि खालामा जेबो दाय गैया आरोना रायजोफोर जोंना लागाव सोरनि बेलाय साइकेलालाय दाय गैयै खिन्थु दाय गैया जेबो दाय गैया बे खिन्थु दाय गैया आरोना जेबो दाय गैया रायजोफोर आरोना